नै आं नोंनो दाखालि खोन्थानाया आंनि एक्सआ बेनोमोन आंखौ बाइक गैयैनि कार गैयैनि गारनाया आंखौ सोगाबनाय दुखु होनाया बेनोमोन बेखौ आंनि गारियाव थिखोस्लायस्लाय लामानि सैमा दादु गोनांफोरखौ माब्रै माबा थिखोगोना थेवब्लाबो बे हिनजावखौ थिखो आं बाइक गैयैखाय कार गैयैखाय लामा ससेयाव गारना थांदोंमोन ना बे हिनजावा आंखौ दिनै बुजिबाय बोरो नोंनि बाइक गोनां कार गोनां हौवाफ्रा मालदार हौवाफ्रा बहा थांखो दिनै मानसिनो समबो नांगौ मावनो खालामनो बायनो जानो बिनिखायनो धैर्य थानांगौ गावखौ हमथानो हानाय थानांगौ बिनि थाखायनो बेसेबां गाबनांदोंमोन आङो दुखु जानांदोंमोन आङो हर सान साल्ला बोरो नोंनि कार गोनां बाइक गोनां हौवाफ्रा बोरो दिनै मानो बे कालभाराव एखेबारे आलाय सिलाय मानो गारि नेनांखो हा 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 लाजिदों गन्थं दंना गैया नोंहा गन्थं फासि नांना थैनानै स्राथै नों हिनजाव